phơi ăn pam xí mà đâu phơi đi nếu muốn ăn xí à đây nó này nó không muốn xí đây lại là cao nên nó không xí không mà phơi đi không muốn xí ai sao vậy này đây này không xí đi mày hả mà không có món này mẹ gì rồi anh biết điều này nhỉ đây ai sao đi sạch đúng vậy cái này là phía của một con này thì bạn này lấy ai da Prabi sini bener deh mini lah này mà mình chỉ còn làm hôm nay ra bị không ra दिनै फार्स्ट टाइम माने बाजेनि बिएस फेमिलि ब्लगावहाय नैबे नोंथाङा रायलायगासिनो दं आरोना नालिम बिथाङा ओमफ्रायहाय दा जोंनाव बाजेया फैदों आरोना जोंहा बिएस फेमिलिनि जेनाखि वानार बा मेम्बार आरोना स' ओमफ्राय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बा आंनिनो फेमिलिफोर बा बिएसनि फेमिलिफोर आरोना दा ओमफ्रायहाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौ गिबियावनो माने बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय बिएस फेमिलिनिफ्राय ओमफ्रायहाय दा एक्सुवेलि मेन प्रब्लेमा ओरैबायदि आरोना माने प्रब्लेमा जेबो प्रब्लेम गैया जोंना माने बाजेनि जोंना दा माने बाजेनि चेनेलाहाय जोंना दा माने बाजेनि चेनेलनि नामा बिएस फेमिलि ना होमबा बाजे स' ओमफ्रायहाय माने दा बाजेया जोंनावहाय माने चेनेल मनिटाइज खालामनो थाखाय फैदों आरोना दा ओमफ्राय दा हरै जोंहा आदाबो दङ फै आदानि जिरायफै एसे बाब आदा महाराजा औ जोंना बिदिनो नाखि गुलि बे थैगासे उजिगासे बुहुमाव जयैनो थालांगोन जयै थैलांगोन होननाय बेयावनो जाहैबाय आरो नैबे जाहैबाय जोंहा राजा आजा आंनि आवाज खोनाबासो लोगो बे नै खोनायाखै आजा बेलाय माथो आंनि आवाज खोनाबासो नायखायो बे आदा आरोना ओमफ्राय जोंहा नैबे बाजै ओमफ्राय दा माने जोंना चेनेल मनिटाइज खालामगासिनो ओमफ्राय 6 आवार्सनि उनावसो जागोन आरोना दा नैबे जोंना प्रबिट बिथाङासो मा होनो दा जोंना बिएस फेमिलिनि मनिटाइज खालामग्रा अनारा बेसो जाना दं दिना खालामनानै 2 रां लानाय जागोन मनिटाइज खालामनानै 2 रां लानाय जागोन आरोना ओमफ्रायहाय आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर जाहा बाजेनि बिएस फेमिलिखौहाय अननानै जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै जाहा बाजेनि बिएस फेमिलिखौ थाबैनो 10K खालामना हरबानो जाबाय आरोना दा बाजेनि चेनेला 3 पइन्ट बेसेबांबा K दं आरोना ओमफ्रायहाय थाबैनो 10K खालामना हरबानो जाबाय ना मा होनो फंबाय ओमफ्राय जाहा फेक निउसनि अनारखौ आं सोंबाय फेक निउसनि माखासे एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राबो साबस्क्राइब खालामना हरबानो जाबाय जाहा बाजेनि बिएस फेमिलिखौहाय थाबैनो 10K खालामना हो जाहाथे बाजेनि उनाव जों बोरमा खासिफोर मोनजालाबायो आरोना हान्थु फिज्लाफोर औ मोनजागोन मोननायाथ' मोनजाखायो जोंहा बयनिफ्रायबो मोनजाखायो जेन'बा जों सर' दंखायो आरोना बिदि जाग्रा जानायाबोथ' जों मोजां जाखायो नालाय आरोना बाजे ओंखायनो एन्टारटेनमेन्ट फेमिलि बा साफ्रोमबो बोराय बेन्थ' जौमोन बुरै राखेब बुरै भिडिअ नायगिरिफोरनिसिम एकदमबारे जाहा बाजेनि बिएस फेमिलिखौ साबस्क्राइब खालामनानै हरनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरोना एसे उनाव जोंना बाजेया मिना खारलांबायसो माने फार्स्ट टाइम बाजेया जोंनि न'आव आगान होफैदों माने आंनि खाथियाव जाय मानसिया थायो बे मिनियाबा गखाया आरोना रायजोफोर बयबो मिथिखायो बा आंखौ लामा सामायाव नुबानो बयबो मिनिखायो आरोना ओंखायनो जाहा बाजेया मानसिया खारलांबायसो मिनिनानै नंगौ नङा बे आलदायाव थांलायबाय ना बाहायदों ना औ माने मन्थ्र रायनायखौ जाहा बाजेया मिनिनो ओंखारदों जाहैदों बेबायदि आरोना दा माने फार्स्ट टाइम माने मिटआप खालामनायखाय बेबायदि मिनिनो ओंखारदों आरोना जोंना बाजेयाहाय मा होनो माबा मनिटाइजआ जाबाय जानाया जाबाय 6 आवार्सनि उनावसो 6 आवार्सनि उनावसो जागोन दा आच्छा दा होमबाथ' 6 घन्टायाथ' बहुत नेनांगौ दं खोनानायावसो माने बिराद माने खम खोनायो आरोना नेयोबा बिराद गोबाव थायो आच्छा मानसिखौ माथो नोंगौ नैबे बिएस फेमिलि ब्लगाव समबार नुसैलायो जाहा बाजेया समबार होननायखौ मिनिलायबाय दोखोनो नै मोगथां खनसे नुफेराखैनो जारलालै माने बाजेया जोंनि गामि खाथिनिनोखा आरोना बारा गोजाननि नङा दा ओमफ्राय आंखौनो नुफेरबावाखै जाहैदों माने आंहा खुसिनिमोन आरोना नाराबारियाव हाबा जाहैबाय ओमफ्राय माने नुफेराखैमोन जाहैदों माने बिदिनो रायजोफोर माने सोरबाफोरा जेनेबा आंनि खाथियाव थानानै जेनेबा बिदिनो रायलायोबा मिनियोबा जोंनि बास कन्टेन्ट बा आवाजफोरखौ खोनानानै मिनिनो ओंखारो आरोना रायजो आच्छा नङाबा आं टाउनावनो नाखिगुलि बेसे थांनाय बेसे फैनाय आरोना जालायबाय नै जोंना हेल' जाहैलायबाय हिन्जाव होनबाय खना खारखायो मिथिया रायजोफोर मानसिया ओरैबायदिखा
पालाखौ माथो दिनै आंनि गस्ला सा खन्द्राबो नुलायदोंब्रा फैसा लाखिग्रोनो मोननाय नङा माने एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर जोङो बारा गोलावबो खालामनो सानाखै जों बेखौनो खावलायनाय आरोना जोंहा बाजिनि चेनेलखौहाय अननानै बिएस फेमिलिखौ एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा साबसक्राइब खालामना हरबानो जाबाय फेक निउसनि माखासे अनारफ्राबो साबसक्राइब खालामनानै हरबानो जाबाय आरोना नोंथांमोनहा बाजैखौ सापर्ट खालाम जाहाथे बाजैया गावनि गोरबो सिंनिफ्राय आथिं बिनिफ्राय खर' थिखिनिफ्राय मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनानै नोंथांमोननिसिम नटिफिकेसन होलायना हरनो हायो आरोना रायजोखौ दा बिनि थाखाय नोंसोर बाजैनो कमेन्ट खालाम मटिभेसन हो बाजैखौ जाहाथे बाजैया मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो हायो आरोना माबायदि रोखोमनि भिडिअ नांगौ जा बाजैनाव सोंबानो जाबाय ओमफ्राय माने जेन'बा नोंसोर मा नायनो लुगैदों जेन'बा बाजैनाव सोंबानो जाबाय जा बाजैया ओरैनो जा फेमिलि ब्लग लाबोयो बा मेला सेलायाव बेरायनाय ब्लग लाबोयो बा लामा सामायाव बेरायनाय ब्लग लाबोयो बेफोरबायदि आरोना मोनसे जायखिजाया बाजैनाव कमेन्ट खालामनानै नोंथांमोना बुंबानो जाबाय आरो ना मा होनो समबारु औ स' होमबा माने जा बिएस फेमिलियाव बेखिनिखौनो बुंनानै माने फोजोबनाय जासिगोन आरोना जय शिव शम्भ बोलना जय बांला बर' सादर 50 फैसा दक्षिणा जय बांला बर' सुख'यों एबो बाय बाय होमबा ना समबारु औ लास्ट दे आरोना स' बेनो आरोना बेनो होमबा ना बाजै